जोङो जमदर ब्लकआव आं आफादगिरि हिसाबै बेसेबांबा जोंनि गासै सेन्ट्रेलनो डिस्ट्रिक्टनो गासैबो खलायनो जों मिटिङा लादों। जिहेथुके जोंनि एक्जिकिउटिभ मेम्बार निपेन नार्जारिया बिथाङा जादों जानालि प्राइमारिनि, बिथाङा जोंनि कुसुमबिल गामिनि आरो बिथाङा जादों जोंनि ब्लकनि सासे एक्जिकिउटिभ मेम्बारमोन। दा बिथाङा जोंनि पार्टिनि एगेन्स्ट मावबाय थादों। दा बे हिसाबै जोङो बेखौ दिनै डिसिसन गोबां सावरायनायजों लोगोसे बिथांखौ जोङो दिनै बे जोंनि पार्टिनिफ्राय दोनथ'नाय जाबाय। ओरैनो जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जानालिगाव बिटिसिनि सासे बिटिसि सोद्रोमा मुस्रिमा सिन' नार्जारि कुसुमबिल गामिनि बिथांखौ दिनै जों पार्टिजों लोगोसे बिटिसिजों जयै सावरायलायनानै बिथांखौ बिबानै एंग्लायनाय जाबाय होननानै मोनसे डिसिसन लानाय जादों। गोजोन्थों। मानि थाखाय बिथांखौ? बिथाङा बिटिसिनि माखासे बेरेखा खामानि मावदोंमोन आरो पार्टिनिबो बेरेखा खामानि मावनायलाय बिथांजोखौ जों बिटिसि सोद्रोमानिफ्राय बोखारनाय जाबाय। गोजोन्थों।